खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी खुंगा 37थि बोसोरारि जोलुर बादायलायनाय सा-12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खाग्राबारि दखरा आबसु आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव सा-12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनि बादायलायनायाव गिबि हाबाफारियाव एबसुनि आरो गेलेमु आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो खाग्राबारि दखरा आबसुनि आफादगिरि राजु बर' आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि आफादगिरि रहित बसुमतारी बिथाङा। बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो उदालगुरि जिल्ला आबोबनि नेहाथारि सुरमिला बर', मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो समाज सिबियारि उमेश बर' बिथाङा। लोगोसे बे खुंगा 37थि बोसोरारि जोलुर बादायलायनाय सा-12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा आरो गिबि खेबनि गेलेनायाव बाहागो लायो खाग्राबारि गेलेमु आफादनि बेनि हेंथायै गेलेयो भेरगाव एथलेटिक्स क्लाब। मख'नो गोनांदि बे सा-12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनायखौ बड'लेण्डनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय गेदेमा बिर जोहोलाव बिथांमोननि गोसोखांनानै खाग्राबारि दखरा आबसु आरो खाग्राबारि गेलेमु आफादा बोसोरफ्रोमबो जोलुर बादायलायनायखौ खुंफुङो। आफादनि बानजायनायाव 37थि फुटबल जोलुर गेलेनायनि गाहायानो दिनैनि बे खेलाखौ बेखेवगिरि महरै नोंथाङा बाहागो लानांगौ। नंगौ खाग्राबारि दख्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि स्पर्ट्स एस'सिएशन जथायै दिनै दखरानि सिङाव थानाय 12सा जायफोर बड'लेण्ड मार्टियार बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि गोसोखांथियाव 31थि फुटबल टुर्नामेन्ट 2025 बिथांमोना खुंदों। आं गिबिसिनथारावनो बिथांमोनखौ खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि स्पर्ट्स एस'सिएशन बिथांमोनखौ साबायखर बावगोन जिहेतु बिथांमोना मुंख्लंफोरखौ हदाय गोजोर खालामनो बिथांमोनखौ हदाय गोसोखांनायनि मोनसे बे जोलुर गेलेनायनि गेजेरजों मोनसे लामा बिथांमोना लादों आरो बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि आरो लोगोसेनो जोंनि इयुननि फिरिफ्रा जोंनियावबो जे मोनसे समाव बड'लेण्डनि सोमावसारनाय जादोंमोन आरो बे बड'लेण्डनि जिथु सोमावसारनाय बेयावहाय खाग्राबारि ओनसोलनिफ्रायबो जे 12 जन माने मुंख्लं जादों बे जोंनि इयुननि फिरिनो मोनसे मेसेज होलांनायनि मखद मोनसे हाबाफारि बे। दा दिनै बिनि गेजेरजों जोंनि मुंख्लं बिथांमोनाबो हदायबो बोसोरफ्रोमबो गोसोखांजाबाय आरो बिथांमोननि जिथु जाथिनि थाखाय बावसोमनाय गावनि आगोमा जिउखौ बावसोमनाय बियो हदाय जोंनि गोसो गोरबोआव जोङो थागोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा जायफोर गेलेगिरिफोर बिथांमोनाबो मोनसे प्लेटफर्म मोनदों बेनि गेजेरजों गावनि जिथु रोंगौथि गेलेनाय देखौ फुटबल देखौ गावनि जि प्रतिभा बेखौ दिन्थिफुंनायनि मोनसे खाबु बे जों बाहागो लानो हानाय गेलेनाय बे बादायलायनायनि गतिके दखरा आफादखौ टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिखौ हदाय कन्टिनिउ खालामगोन लांबाय थागोन आरो बे खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गुबुन गुबुन दखरा आफादफ्राबो जोंहा दिनै बे जोलुर गेलेनाय आरो गुबुन गुबुन आयदाफोर भलिबल गेलेनाय सोरबा काबादि होदों बेबायदि हाबाफारिफोरखौ मुंख्लंफोरखौ गोसोखांनो थाखाय बिथांमोननि जिथु बावसोमनाय बिथांमोननि जिथु अबदान बेखौ गोजोर खालामनो थाखाय नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबाय थानाय जादों। दा बे हिसाबै जोङो हदाय मुंख्लं बिथांमोनखौ जोङो गोथाङै दोनगोन आरो बिथांमोननि जिथु अबदान बिथांमोननि जि बावसोमनाय बिथांमोननि जाथिनि थाखाय गावनि जिथु आगोमा जिउखौबो बावनो थाखाय जि माने आगानसेबो फावसोयै जि मोनसे स्पिरिट बेखौ हदाय जों गोथाङै लाखिनो दुलाराय बर' फरायसा आफादा नाजालांगोन। ओरैनो उदालगुरि जिल्ला हिसाबै खेला धुलायाव खुब माने मेनलि जोङो बुंनांगोन फुटबल जथेस्थ'खिनि फुटबल टुर्नामेन्ट जोंनि उदालगुरियाव जायो। दखरा आफादफ्राथ' जोंहा होयोआनोसै आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन क्लाबफ्रा बेबायदि फुटबल गेलेनाय बे कम्पिटिशनफोरखौ टुर्नामेन्टफोरखौ खुंनाय जायो। दा बे समाव जों गोबां बेबायदि क्लाबफ्रा
बाहागो लायो न' डाउट बे भेरगाव फुटबल ब्लक गेलेनायफ्राव बाहागो कमिटि लायो इउपिपिएलनि आरो बिनि ट्रेजारार गेजेराव आदा नंगौ बिजय गोबां मुसाहारि आरो बेबायदि बिथांखौबो गावनि लाइमोनफोरबो सिनायथिखौ थाबाय होनो थाखाय इयुथ्सफोर गुरै जायफोर खावलायबाय खोब बेबायदि लोगोसे खेला गांसे धुला आर'नाइजों बरायना लानो गेलेनायफोरजों थाखाय गुरै बिराद खावलायबाय जुरित' गैया आरो जायफोर बेबायदि सिनायथि क' होनो आखायाव कारिकुलार लादों एक्टिभिटिसफोर जेरै भेरगाव फुटबलनो ब्लक भलिबलनो कमिटि इउपिपिएल इउथ उइंनि गेलेनायफोराव जायफोर खोब इनभल्भ आफादगिरि गैया दावहारु बर' आदा बैबायदि बिथांखौबो गावनि बेक्तिफोर सिनायथिखौ होनो थाखाय गोबां गुरै दङ खावलायबाय जायफोरा दिनै लोगोसे गांसे फरायनाय आर'नाइजों दिगाव बरायना लानो थाखाय खोब गुरै गोसो खावलायबाय होनानै दङ बिथांमोना मोजाङै फरायदों खाग्राबारि गियान दख'रा लादों बिया खिन्थु बाथौ गौथुमनि आरोबाव मोनसे गलाबारिया गाहाय केटेगरि दङ नेहाथारि आदा दिप्लिन बिसोरो बर' ना बिथांखौबो फरायनायथिं गावनि मोजां ना सिनायथिखौ खेला होनो थाखाय धुलाथिं गुरै मोजां खावलायबाय बिसोरो जास्ट माने लोगोसे गांसे एसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय गिदिंथिंलाबायनाय बाइक उरायथिंनाय जौ जुवाफोराव इनभल्भ साबायखर थानाय थाबाय बेबायदिखौबो जों गोबां नुदों दा जोङो खनसेयाव बे बेफोर समाव गासैखौ जोङो बन्द' सिनायथि होनाय खालामजोबनो हाबाफारिखौ हागोनाबो बे जोङो पसिबोलबो नङा दोनथ'नो आरो सानबाय जों बुंगोन इयुननि बेयो समाव जोङो मोनसे सिनायथि होबावगोन समयजों खारफानो रोङैयाव किसुमाना बेबायदि दिनै जादों जोङो दिनै मबाइल फैदों इन्टारनेट फैदों बेफोरजों गबबदों गारि गुरा दिनै गोबां जोंनि ओनसोलफोरावबो सालायनो हानाय जाबाय थाखा फैसा एसे फैदों बेजों गबलांदों जुगजों खारफानो हायियाव निस्सय गोबाङा दिनै आन्दायदों आरो बे बेलायाव जों खावलायगोन जुदि जोङो खेला धुला गेलेनाय फारसे जुदि गावखौनो मुखुब दोनोबा निस्सय जोङो किसुमान एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटिफोर लोंनाय जानाय आड्डा मारिनाय गिदिंथिंनाय बेफोरो निस्सय खम जागोन आरो इन्डिभिजुवेलि गावनि केरियार दानायावबो जोंनि लाइमोनफ्रा मोनसे नङा मोनसे लामा मोनलांगोन आं बेखायनो खावलायगोन लाइमोन जोंनि इयुथ्सफोरखौ सेंग्रा सिख्ला गासैखौबो आं खावलायगोन जे खेला धुलायावबो जों गोसो होनांगोन आरो दिनैनि तारिखाव जोंबो खोब माने बिदि गोलैसोना थानाय आरो जोंनियाव मोनसे लिबारेलिजमाबो मोनफैबाय आगोलनि समफोराव जोङो स्कपफोरखौ मोनाखैमोन न' डाउट जोङो खोब गेलेनो गोरोंब्लाबो जोंनियाव मोनसे पटेनसियेला दङब्लाबो जोङो स्कपफोरखौ मोनाखैमोन नाथाय दिनैयो जथेस्थ'खिनि लिबारेल जाबाय आरो जोंनि इयुथ्सफोराबो माखासे मानि खेला धुलाफ्राव स्कप मोननायखौ जों नुदों आरो बेबायदिनो आवगायबोयोब्ला निस्सय जों बयबो बिनि गेजेरजोंबो गावनि जिउ राहाफोरखौबो दानो हानाय बेबायदि लामाफोराखौ जों नुहुरदों आरो बे स्कपखौ जों लानो नांगौ जोंनि लाइमोनफ्रा नैबे समाव मोनसे सोंथि खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि स्पर्ट्स एस'सियेसन जुथाइ भाबै सा 12 बड'लेण्ड मुंख्लं जोङो खाग्राबारि ओनसोलनि एबसुनि सोमावसारनायाव 1987निफ्राय 1993 मायथाइनि जि 6 बोसोरनि जि सोमावसारनाय बेवहाय जोंनि ओनसोलनिफ्राय गासै 12 जन सुबुङा मुंख्लं जादोंमोन आरो बिथांमोननि मुंख्लंफोरनि गोसोखांथियावनो सा 12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां ट्रफि बिमुं होनानै जोङो बोसोरफ्रोमबो जोङो फुटबल बादायलायनाय जों होबोगासिनो दङ आरो बियो दिनै 22 अक्ट'बरनिफ्राय जागायबाय आरो बियो 22 नभेम्बराव जोबथा गेलेनाय बादायलायनाया जागोन आरो जोङो बेवहाय जोङो बेनिखायनो जोङो गोजोननाय मोन्दों नैबे जे जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनायखौ जाय सानसुमै जाय खाग्राबारि ओनसोलनि गेदेमा बिथांमोना मैखोम नाजानायनि गेजेरजों बे जोलुर बादायलायनायखौ दिनै 31 बोसोरसिम लाबोबाय आरो बेवहाय जोङो नैबे समाव नैबे जेनेरेसना जोङो नैबे जोलुर बादायलायनायखौ जोङो खुंफुंनो मोननानै जों गोजोननाय मोन्दों आरो ओंखायनो नैबे जि जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो अरायथा खालामनो थाखाय जोङो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों जोङो सामलायबोगासिनो दङ आरो जोङो मोनसे फोथायनाय दङ जाय हारियाव मुंख्लंखौ सिबिनो रोङा बे हारिया मालाबा जौगानो हाया बे हिसाबैनो जोङो मुंख्लंखौ जोङो सानफ्रोमबो जोङो सिगाङाव दोननानै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो जों मावलांबाय थागोन आरो जोंहा मोनसे मिजिं दङ नैबे जि जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि खाग्राबारि ओनसोलाव माखासे गेलेनाय बिथिंखौ जोङो जांख्रिखांनाय लाबोनाय आरो जोलुर बादायलायनायनि गेजेरजों आरो नैबे जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो जोङो खाग्राबारि ओनसोलाव मोनसे मोजां गेलेनाय बिथिंखौ जोङो जौगासार होनायनि मोनसे मिजिं दङ आरो थांखि दङ आरो बे लेखायै जोङो फुटबल आयदायाव खोब बेबायदि हास्राखैब्लाबो जोङो गुबुन गुबुन इभेन्ट जेरै आर्सारियानो जा भलिबलानो जा बा गुबुन गुबुन गेलेनाय बादायलायनायाव जोङो नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलनि जोङो दिनैनि समाव जों गेलेगिरि जोङो दिहुननो हादों आरो जोङो मोनसे बिसास दङ जोङो जोलुर बादायलायनायावबो जोङो नैबे समाव जोङो आन्डार 13 आन्डार 15 फुटबल प्लेयार नेसनेल लेभेलनि प्लेयार जोङो दिहुननो हादों जोंहा मोनसे बिसास दङ नैबे जे जोलुर बादायलायनाय मुंख्लंफोरनि जे थांखि बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा माहारि खालामनाय जे मोनसे थांखि दङ जों बे थांखिया जाफुंसारदों होननानै आङो नैबे समाव आंहा मोनसे बिसास दङ आरो इयुनावबो नैबे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोङो माखासे गेलेगिरि जोङो दिहुनलांबावनो हागोन आंहा बेखौ मोनसे बिसास दङ आरो नैबे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों
खाग्राबारि ओनसोलनि गुबुन गुबुन जि माहारियारि आफादा थाया मानो आरो जि मोनसे थासारियाव थाया मानो नैबे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोङो बयखौबो जोङो खौसेयै जोङो मोननो हायो आरो मोनसे गेलेनायानो मोनसे खौसेथिनि लामा मोनसे जि मोनसे मोन्थोर दङ नैबे जि जोलुर बादायलायनाय बेनि गेजेरजों आङो बेखौ जाफुंसारदों होननानै आङो मोनसे फोथायनाय लाखिनो हादों। जोङो माखासे थासारिखौ नायनानै जोङो नैबे समाव खोब बेबायदि बाहेरनि जोङो हानजा लानाय जायाखै जोङो ओनसोलनि मोजां मोजां हानजा गासै 8 हानजाखौ लानानै जोङो नैबे जि जोलुर बादायलायनाय जों बेखौ देग्लाय होनाय जादों आरो देग्लाय दिनै जागायनाय जि गेलेनाय बादायलायनाय बेवहाय खाग्राबारि स्पर्ट्स एस'सियेसन आरो भेरगाव एथलेटिक्स क्लाब बे मोननैनि गेजेराव दिनै बे बादायलायनाया सोलिगासिनो दङ आरो नैबे जि गेलेनाय बादायलायनाय बेखौ बेखेवनानै होदों जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नेलेस दैमारि आरो आवगायनि हाबाफारिखौ जोंनि जिल्लानि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो माखासे हाबाफारिफोरखौ जोङो मावफुंनानै लानाय जाबाय।